दुकानाव हाबदों आरो ना mutu dah menang mutu. Coba. Popcorn जाने माने guys में popcorn गोथाव गोथाव. दा जों बै ओरै थांनो नागिरदों बर'नि न'आव आरोना बिथिं माइ गायनाय नुगोन. ओरैबायदि मोजां मोजां मानसि फैदों आरोखि नैथिंजाय बर'निनो न'. नैथिंजाय गय बागान दं. ओरैथिं फुख्रि ओरै अमा गन्द्रा ओरै हांसो दङ. Itu dah semua.